हाय नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जोबोद गुड निउज नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। बे गुड निउजआनो जाहैबाय नोंथांमोनखौ आसा खालामो जे बे गुड निउजखौ नोंथांमोनहा फार्स्ट टु लास्ट नायगोन होननानै नोंसिनि सायाव मिजिं थिनाय थाबाय। दा बेनो जे नोंथांमोना जे आं दा नोंथांमोननि सिगाङाव बे पिक्चारखौ नोंथांमोना नुखाबोदों जानो हागौ। दा बे पिक्चारखौ लानानैनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों बा गुड निउसआ बेनो जे दा बेनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायो जे जाहाथे दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव जे गोदान भिडिअ बानायदों, आङो बे गुड निउसनि गेजेरावहाय दिनै इउके बड'फ्रादा इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ आं बयखौबो बरायबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरो आंनि गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननो अननाय जासिहरनाय थाबाय। दा बेनो जे गुड निउसआ बेनो जाहैबाय नोंथांमोनहा जे हमनानै ला मोनसे न'खरा जुदि बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव बिदा बिबाजै बयजोंबो गोरोबलायनाय एबा खौसेथि गैयाब्ला बे न'खरा सानसेब्लाबो सोरलां बोरलां जालांगोन, बेखौ जोङो रोखायै नुहुरनो हायो। दा बेखायनो मोनसे न'खरा मोजां सोलिलांनो थाखाय बेवहाय मा थानांगोन? अनलायनाय थानांगोन। दा अनलायनाय गैयामोनब्ला माब्लाबा समावहाय दावराव दावसि जागोन, हयथ'बा सोरबा सासेनि जिउआबो खहाबो जानो हागौ आरो लोगोसे बे न'खरनि धोन सम्पति गासैबो फरायनाय लिरनाय बा रोंगौथिखौ लानाय फारसेनिफ्रायनो मोनसे न'खरा दावराव दावसि थाबाय थायोब्ला जोङो माने बै न'खरा मा जानो हाया? माब्लाबाबो गोजौआव दावखोलांनो हानायखौ नुहुरनाय नङा आरो जानायबो नङा। थिग बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो उदाहरन होदों जे जाहाथे जोंनि बे बर'नि थैजों जोनोम मोननाय बर' बिमा माहारिफ्रा बा बर' फिसाफ्रा दिनैहाय बेनो जे गुड निउसआ दिनै जोंनि गेजेराव गोबां समनिफ्रायनो बर'जों बर' जेरैहाय सैमाया गावनि जानायखौ गुबुन सैमाया फैनानै सेनानै जाफैयोब्ला मा जायो? बै सैमा मासेया जायनाखि आदार मोनजादों बे सैमाया जोबोद रागा जोङोना, रागा जोंनायजों लोगोसे हयथ'बा अरो ना, अरनायजों लोगोसे हयथ'बा बिनि मा जागोन? खहा जागोन। दा बे हिसाबैनो दा जोंनि बर' माहारिफ्रा बेनो जानांसिगोन जे दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो दिनै जोंनि गेदेमा बिथांमोनहा जयैनो लोगो नांनानै बिथां बिपिएफ दोलोनि पार्टि, लोगोसे आबसुनि दोलोनि पार्टि, लोगोसे इउपिपिएल दोलोनि पार्टि बिथांमोनहा दिनैहाय जयै दिनैनि दिनाव सोरनि बिनेस्वर ब्रह्म बिथांनि थैनायनि सानखौ फालिनाय हिसाबै दिनै मोनसे मेलावहाय बिथांमोनहा जयैनो सावरायलायनाय जायो आरो बे जयैनो सावरायलायनायाव बिथांमोनहा जोबोद ओंथि गोनां खोथाफोर रायलायदों। जाहाथे जेरैहाय दिनैहाय जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव बा जोंनि सुबुं माहारिफोरनि गेजेराव जेरैहाय नोंथांमोनहा खिन्थादों, जेरैहाय दिनैहाय बुंथिदों दे बे बुंथिनाय बायदियै नोंथांमोनहा गोसोआव साननानै लानांगोन जे जों आरो दिनैनिफ्राय मानो फांसे बिफाङाव जेरैहाय बिफांनि दालाइसा जिमाननाखि दङ, फांसे मेन बिफाङानो दिनैहाय मा जाबाय? थोंगोर जाबायबा दा बै बिफांनि दालाइसा जिमाननाखि दङ जोंनि गेदेमा बिथांमोन, दा बिथांमोनहा बे दालाइ बिथांमोनहा जाहाथे बै बिफां गाहाया जेरैहाय मा सिदाखौ नागिरदों, बे सिदाखौ नागिरनायजों लोगोसे जोंनि बे दालाइसा बिथांमोनहाबो बै बिफांजों लोगोसे जोङो गोरोबनांसिगोन। अब्लासो जोंनि बे साननायफ्रा मा जागोन?
जोंनि बे गोरिब गुन्द्रा न'खरनि मानसिफोर जेरैहाय सोरबाया दिनैसिमबो बन फाननानै जानांदों, सोरबाया दिनैहाय गावनि गांनाय उखैनाय गासिखौबो दोननानै बुहुद खस्थ' सहायनांदों। नाथाय बैफोर बायदि जाहाथे जोंनि बर' सुबुं माहारिफोरनि गेजेराव जानानै फैया, बेखायनो आङो दिनैहाय जोबोद खुसि मोनदों बिथांमोननि जे गोसो गोरबोजों मिलायलायनायखौ नुनानै। दा बेखायनो जोंनि बे बर' सुबुं माहारिया बै समाव जे जोंनि मानाव गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा जे बुंदोंमोन बड'लेण्डनि खोथा, दा बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोनहा दिनैहाय जों खौसेथि जाबायबा जोङो बयबो बर'नि थैजों जोनोम जानाय हिसाबै जोङो माब्लाबाबो जोङो बोलोखौ दं होननानै बा मेलेम दं होननानै जों गावनि मेलेमखौ बाहायालासिनो जों बयबो खौसेथि जालायनानै जोंनि बे नो बड'लेण्ड नो रेस्ट होननाय जे खोथा दङ बेयो जाहाथे जोंनि बे गेजेराव जानानै फैयो। बेखायनो दिनै आङो नोंथांमोनखौ बा जोंनि बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय जिमाननाखि जोंनि बर' माहारिफोर दङ बिथांमोनहा जों बयबो फैगौ 2020नि जे इलेक्सन दङ बाहाय जों बयबो खौसेथि जानानै जों बयबो आवगायलांनि। जै बर' हारि, जै बड'लेण्डनि। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरो दिनैहाय जों बयबो ज'यै खौसेथि जालायनानै जै बड'लेण्डनि जै होनांगौ आरो लोगोसे बड'लेण्डआ जोंनिखा बा आसाम 50-50 बे होननाया जानांगौ। आरो दिनैहाय आं बे भिडिअखौ नोंथांमोनहा गिबियाव नुदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे हानायमानि जिमान हायो जिमान शेयार खालाम आरो हायोबा लाइक खालामना हो। अके बाय।